Hello everyone, welcome to my channel. दिनै आं नोंसोरनि गेजेराव कार्ड अफ मार्क्सनि बादै बुंनो सानदों। बहुतानो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय बुंबाय नोंथांमोना बुजिबायबो जानो हागौ आरो सोरबा सोरबाया बुजियाखैबो जानो हागौ। दिनै आं बे गुसुं भिडिअ नोंसोरनि थाखाय लाबोदों। बे कार्ड अफ मार्कनि बादै जों मिथिनांगौ बेखौ आरो सोरबा मोजां बुजियाखैबा बे भिडिअनि गेजेरजों निश्चय नोंथाङा बुजिनो हागोन आरो दा जोङो नायनानै बे कार्ड अफ मार्क्सनि टेबोल मोजाङै होनाय दङ बेखौ जों मोनफा मोनफा नायनि होमबा नोंसोरो मोजांसिन बुजिनो हागोन। बेयाव फार्स्टआवनो जों नायनि नैबेनिफ्राय फरायलांनि जोंबोरो As we know that if anyone candidate score marks above card of marks then she pass exam. जायानोखि जाय केन्डिडेटआनोखि कार्ड अफ मार्क्सनि गोजौआव स्कर खालामनो हायो बा मार्क्सखौ मोनो बियो एग्जामखौ पास जागोन आरो बेयाव जों नायनो हायो otherwise if your score is below card of marks then you are not qualified for exam. जुदि नोङो कार्ड अफ मार्क्सनि गाहायाव मोनो नोङो एग्जामनि थाखाय क्वालिफाइड जानाय नङा। मानो होनबा बे एग्जाम पास जानायनि उनाव आरो जोंफ्रा टेस्ट दंबावो जों जाबावगोन। दा जों नायनि बेयाव होदों here we provide card of marks list as per previous year. सिगांनि बोसोरनि बायदि गाहायाव कार्ड अफ मार्क्सनि लिस्टखौ होनाय जाबाय होनना बुंदों आरो जों बेयाव नायदिनि मोनफा मोनफा जों मोजाङै जों नायलांनि होमबानियानो जों बुजिनो हागोन। बेयाव जों नायनि बिदि होनाय दङ जों नायनि मोनसे मोनसे जों नायलांनि बेयाव 8 पास 10 पास 12 पास ग्रेजुएशन एंड ड्राइवर बेबायदि होनाय दङ आरो बे जेनेरेल EWS OBC ST SC आरो बे फिमेल। दा बेयाव जोंबो AST निखौ नायनो कारन जों ST दा बेयाव AST आव जोंफोर क्लास 8 पासआ जों बेसेबां मोननांगौ 45 to 50 नि गोजौ जोङो मोनथारनांगोन आरो होमबासो जों क्वालिफाइ जानो हागोन जों पास जानो हागोन आरो फिमेला जाहैबाय 40 to 45 नि गोजौ जों मोननांगोन। 40 नि गाहायाव मोनबाथ' जाथारनाय नङा 40 आरो 45 नि 45 आरो 50 नि गेजेराव मोनबाबो बारा जों आखा खालामनो हानाय नङा नाथाय 50 नि गोजौ जों मोनबा गेरान्टि जों क्वालिफाइ जागोन होननानै जों लानो हागोन आरो बेयाव 10 पासआ 65 निफ्राय 60 निफ्राय 65 लिरनाय दङ बेनि गोजौ जों मोननांगोन आरो फिमेलाव 60 to 65 नि गोजौ जों मोननांगोन आरो 12 क्लासाव 65 to 70 नि गोजौ मोननायाव एसे बुरजा नांगौ जाना फैदों 12 पासआ कारन जानो हागौ केन्डिडेटआ गोबां आरो बेयाव फिमेलाव 65 to 70 नि गोजौआव बेयाव सेमानो दं आरो बेयाव ग्रेजुएशना एसे खम 60 to 65 नि गोजौआव आरो फिमेला 60 to 70 नि गोजौआव मोननांगोन आरो ड्राइभार पस्टआ जाहैलायबाय नैबे ड्राइभारनिया बे मोननांगोन बेसे मोननांगोन 58 ल' 58 to 63 नि गोजौ मोननांगोन आरो फिमेला 45 to 50 नि गोजौ होमबानो नोंसोरो पास जानो हागोन आरो जायफोरानो एग्जामखौ लिरनानै बेसेबांखिनि मार्क्सखौ मोनगोन होननानै आसा खालामदों नोंथांमोना रंजाहै रिजाल्टखौ नेनो हासिगोन। रिजाल्टखौ अक्ट'बरनि फार्स्ट उइकआवनो होगोन होननानै बुंदों बेयावनो नोंसोर बे पेजखौ नायोब्लाबो गोजौसिन नायोब्ला जों नुनो हागोन जों गोसो गोजोनहै जों नेनानै थादोनि जायफोरानो होदो जायफोरानो बेसे हाखो बेखौ एसे गोसोआव दंब्ला नोंथांमोना बे रिजाल्टखौ नेनानै थानो हागोन आरो पास जाबाय होननानै नोंसोरो सिउर नेक्स्ट स्टेपनि थाखाय रेडि जानो हासिगोन आरो दा बेसेबांखिनिल' नोंथांमोना दिन्थिनाय जाबाय नोंथांमोना मोजाङै नायदो भिडिअखौ दोनथ'लायनानै नोंथांमोना मोजाङै नाय होमबानो आरो बुजिगोन। चेनेलाव आं गोदान जुदि नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनबायब्ला लाइक खालाम
कमेन्टबो हो मानसिफोरनोबो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव अन्नानै साबस्क्राइब खालाम आंनि बे भिडिअखौ मोजाङै नायलांनायनि थाखाय थेंक इउ।